बरपेटा रडआव मैदेरनि थायनै हाथाइजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो हायो। बरपेटा रडनि मानास मोसा बिथांखि एबा टाइगार प्रजेक्टनि सिंनि उदालगुरि सिमानि अजयधापुर 2 नं बंग्रन गामियाव हाग्रा बिफाना सेबनानै मैदेरनि थायनै हाथाइजों लोगोसे सासे सिखाव फलानखौ हमनो हायो। हमजानाय सिखाव फलानखौ 45 बोसोर बैसोनि सादिन बसुमतारी होनना मिथिहोदों। मोनसे स्रोद सुलुंनि बिथा खालामनानै बरपेटा रडनि मानास मोसा बिथांखि मावख'नि लेङाइ सामलायगिरि शशिधर रेड्डीनि दैदेननाय हाग्रा बिफाननि मोनसे हानजाया सिखाव फलाननि न'आव संदाननानै 13 किल'ग्राम जानाय थायनै मैदेर हाथाइ मोनो आरो बेजों लोगोसे मबाइल फन, सिखाव फलाननि खामानियाव बाहायग्रा AS 26G 4933 नम्बरनि गंसे वागनार गारिखौ जब्द खालामो। गुबुन फारसेथिं मैदेर हाथाइनि सिखाव फलानजों लोब्बा थानाय गुबुन सासे फलाना खारखुमालाङो होनना हाग्रा बिफाननि फारसेनिफ्राय मिथिहोयो। हाग्रा बिफाना सेबनानै मोननाय मैदेर हाथाइनि बेसेना मुलुगनां हाथायाव गोबां लाख रांनि जागोन होनना फोरमायदों। उनाव हाग्रा बिफाननि मावथिफोरा हमनो मोननाय सिखाव फलानखौ बरपेटा रडआव थानाय मोसा बिथांखिनि मावखुलियाव सेबबाय थानाय जादों होनना मिथिहोयो। बरपेटा रडनिफ्राय पुरनदेवरिनि रिपर्ट, समनि रादाब।